खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आनेसने वार्ड कर्सन बनायजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिनो मोननैसो खौरांफोर होगोन। भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांदो। ट्रेड इउनियनआ मिरु सोरखारनि खान्थिनि बेरेखा साननैनि थाखाय भारत बन्द फोसावदों। बे बन्द फोसावनायखौ अल इन्डिया बेंक एमप्लयिज एस'सिएशनआबो मदद होदों। भारत बन्दजों लोगोसे धरना हाबाफारिबो लादों होनना फोसावदों। बेंक इउनियनआ बुंदों सोरखारि बेंकफोरखौ सोरखार नङि बानायनाय आरो बेंकिं आयेन 2000 बेरेखा बेखौ फोसावनानै होदों। स्टेट बेंकआ बुंनाय बादिब्ला बेंकिं सार्भिसआव बे बन्द फोसावनायआ गोबां गोहोम खोख्लैगोन। मिरु सोरखारनि मावैफोरा बेरेखा, आबादारि बेरेखा, रायजोफोरनि बेरेखा। मिरु सोरखारनि मावथिफोरनि बेरेखा, आबादारिनि बेरेखा, रायजोफोरनि बेरेखा आरो हादर बेरेखा खान्थिनि थाखायनो धरना होनाय हाबाफारि लादों होनना बुङो। मिरु सोरखारा 2021 गंनै सोरखारि बेंकफोरखौ प्राइभेट बानायनायनि थिरांथा लादोंमोन। ट्रेड इउनियनआ फोरमायनाय बादिब्ला बे बन्दआ लामा, हान्थामेला आरो मोब्लिबनि मावथिफोराबो बेखौ मदद खालामगोन होनना बुंदों। बेजों लोगोसे खैला, स्टिल, थाव, टेलिकम, पस्टेल, इनकाम टेक्स, कपार आरो इउपिआरनि मावथिफोराबो बाहागो लानो हागौ होनना बुंदों। एनडिएफनि गायसनगिरि आफादगिरि रन्जय दैमारि बिथाङा माब्ला जेलनिफ्राय उदां जागोन? बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जय दैमारिनि हियारिंआ दिनै जागोन। बियो मोजाङै मोजां जोबलांनानै थाबैनो उदां जानायखौ हास्थायनानै मैया मोनाबिलिनि समाव उदालगुरि जिल्ला बनसुआ आलारि बाथि फोजोंनानै आर'ज खालामदों। बिथाङा जाहाथे थाबैनो उदां जानानै बर' हारिनि थाखाय मोजाङै खामानि मावलाङो बेखौनो लुबैदों होनना फोरमायो। मानास मायारि हाग्रामायाव गोबां दावबायारिफोर फैदों। जोंनि हादरनिजों लोगोसे गुबुन हादरनिबो दावबायारिफोर फैदों। हाग्रामायाव कभिडनि थाखाय गोबां सान बन्द थानायनि उनाव खुलिफिनना होनायनि उनावनो गोबां रां मोननो हादों होनना बिबानगिरिफोरा बुंदों। दावबायारिफोरनि थाखाय बेखौ खुलिफिनना होनायनि उनावनो थांनाय 5 दानआव 1,7 लाख रां मोननो हादों। गावनि गारिखौ सोनो होयैयाव रांखौ खम मोनगोन होनना साननाय जादोंमोनब्लाबो बिनि उल्थासो जायो। जिप साफारिजोंल' दावबायारिफोरानो नायनायनि सुबिदा होनायनि उनावबो खम जायाखै रां मोननाया। थांनाय 5 दानआव हादरनि दावबायारि अनजिमाया 8 लाख बारबाय। गुबुन हादरनि दावबायारिनि अनजिमाया 34 होनना मिथिना मोन्दों। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।